हेलो एवरीवन, गुड इवनिंग। खुलुमबाई बिखुबो। हेलो एवरीवन। आज दोपहर को मैंने ये जो दीदी देख रहे हैं आप लोग, इनकी एक पिक्चर डाली थी, तो कई सारे लोगों ने मुझे मैसेज किया एंड कमेंट किया, आप लोग ने शेयर भी किया, बहुत अच्छा लगा। एक्चुअली मैं कुछ दिनों से मेरा तबीयत ठीक नहीं है, तो मैं डॉक्टर के पास जा रही हूँ। तो लास्ट फ्राइडे को जब मैं चेकअप के लिए गई थी, तो तब मेरे बहुत ज़्यादा फीवर थे, तो मैं बात नहीं कर पाई। लेकिन उस दिन मैंने नोटिस किया था। एंड देन आज जब मैं वापस रिपोर्ट लेके डॉक्टर के पास गया, तो मैंने फर्स्ट वहीं पर गया और देखा कि वो दीदी है कि नहीं। तो जब गया तो मुझे वो दीदी दिखाई दी एंड मैंने उनसे बात की। मुझे बहुत बुरा लग रही थी उनके लिए। वो बता रही थी उनके घर बोंगाई गांव में है, असम में। एंड देन वो एक हफ्ते भर से यहीं पर है। घर में उसका एक बेटा है, उसका नाम विश्वजीत बताया। पता नहीं रियल में है कि रही है, बट उन्होंने बताया था, तो मैंने शेयर की। मैं ये चाहती हूँ कि ये दीदी अपने घर पहुँच पाए, अपने परिजनों के पास। सो आप लोग से भी रिक्वेस्ट है, आप लोग को किसी को भी अगर हेलो गाइस, खुलुमबाय। आंनि बे मंजुलि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बराय हरनाय जाबाय आरोना। आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना टाइमलाइन आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। स' आङो मोनसे फेसबुकआव सासे रुपसि नार्जारि होननाया हगारनानै होदों आरोना दहाय फुङावहाय। बेखौनो आंबो मोननायलाय भिडिअ लानानै फैबाय आरोना बेनि सायावहाय। स' बे रुपसिनि भिडिअ'आनो जाहैबाय नैबे आरोना, नैबे सिनायदोंना नैबे मादैखौ? बे मादैया जाहैबाय जोंनि बर'निनो सासे बर' बिमा। ओमफ्राय बे मादैया मा जानानै दं आं नोंथांमोननो खिथागासिनो आरोना। र' नै बाव लिरदों रुपसि नार्जारिया बे बिमाया आलिपुरदुवार होनदों हस्पिटाल सालाकाथि लामायाव जायगा लानानै दंहैयो जाहैबाय आरोना, बेयाव थाहैनानै दंहैयो। ओमफ्राय जेक जाबर बथल खनबायो। जें जाबोर माने बांहासिङा होननांगौआनो जाहैबाय जोंनि बर'आव। बथल जें जाबोर खनबायबायो जाहैबाय। सोंनानै मिथिबाय दि थारमाने गाव रुपसि नार्जारिया सोंदों जाहैबाय बे मादैनाव। सोंनानै मिथिबाय दि बिनि न'आ बङाइगावनि आरोना। ओमफ्राय मा होनबावदों, बिनि हासबेन्डआ बे हस्पिटालाव थाफैया ना थाफैयो जाखो लिरनायखौ आं बुजिनो मोनासै आरोना। मा लिरदों हनै आं साइडआव होना होखादों, नोंथांमोना नायबानो जाबाय, मोजाङै फरायबानो जाबाय जे फराय रोङो। ओमफ्राय मा होनदों आरो बियो नाखि हासबेन्डनाव नेफैदों, थारमाने फिसाइया बावनो थाफैयो ना थैफैयो होननाय जादों आरोना। आं फरायनो हासै बेखौहाय। ओमफ्राय फिसाइखौ नेफैदोंनो बावनो। बिमाया न'खर मोजांनि जानो हागौ, सोरबाबा सिनायो नामा होनदों आरोना। थारमाने मानसिया ओरैबायदि गाननाय जोमनायफ्रा साब सुन्दर आरोना। नोंथांमोना नुखाबाय, हनै साइडआव होनानै होदों आं। सोरबा सिनायोब्ला नागिरनानै माबानानै बे आलिपुरदुवार हस्पिटाल खाथियाव थांनानै लायबानो जाबाय। ओमफ्राय बिनि न'आ जाहैबाय बङाइगावआवनो। बिदिनो बङाइगाव ओरै खाथि खालानि गामिफ्राव जागोन आरोना। मोजाङै नायनानै ला नै मानसिखौहाय। ओमफ्राय फिसाला सासे दं जाहैबाय बेहा, खोन्थानाय बायदिब्ला बङाइगावनि जाहैबाय न'आ। फिसालानि नामा जाहैबाय बिश्वजित होननानै खोन्थादोंनो आरोना। जाय सिनायो गावसिनि गामिनि खाथिनि कन्टेक्ट खालामलायनानै न'खराव खिथाहरबानो जाबाय। ना न'खरा थानो होखानाय ना बोरैबा आन्दायनानै थाबाय थानाय मोनाखै, खोन्थाहरलायबानो जाबाय। नायदो, हेफाजाब होदो दे बयबो गावनि बर' बिमा होननानै। आरो सोरबा हस्पिटालाव थांनायाव नुयोब्ला मोजाङै फुल डिटेल सोंनानै लाबो, फन नाम्बारफोर लाबो न'खरनि मानसि। हस्पिटालाव थांनानै जुदि बे मादैखौ सोरबा नुफिनबावोबा आरोना, हेल्प खालामलायबानो जाबाय। शेयार खालामना हो, मोजांखौ शेयार खालामा नोंसोरो, भाइरेल भिडिअखौसो शेयार खालामो, गाज्रिखौसो। बिदि मोजां भिडिअखौ शेयार खालामना होनांगौ दे, शेयार खालामना हो दे।